Tarana, जों syuting लानो फैबाय रायजोफोर संकसआव syuting लानो फैबाय दा मा जायो दिनै हागोन ना हायाबा लानो नोंथांमोना आंनि मा होनो ब्लगखौ नायदो आरोखि ना जाब्लाबो जायाब्लाबो ओंखारसामसै जोङो थाबायगासिनो दं आङो बक्स लादों नै दामसिनो ओमफ्राय माल लाग्रायाव नै सानै दं खिबुनाव नै मानैया थांगासिनो दं बेस्रा जोंना केमेरामेना नै दैया माजों थौले माजों गथ' नायगासिनो दं नै दैया देरदों संकसआ दैया खावथाम खावब्रै नै संकसआ दुगैनोसो जा मोजां जायगा नै एक्ट्रेसफोरा मा बारनोबो हाया दे बाजालाबाय जेबो नङा उन्दैसोखा भिडिअ लानो दै बारनो नागिरदों रायजोफोर दैया गोथौथार हनै जोंना केमेरामेना नोगोद खस्थ' खालामो आंनाथ' लंपेन्टआ बारजाखानाय नङा नायदो नै दैयाबो देरदों दिनै संकसआ सोलिगासिनो दं रायजोफोर शुटिं जोंहा कुसुम बिनानावनि मेथाइ ओमफ्राय प्रडाक्टआ जाबाय जोंहानि बिदा गेदेरनि नोंथांमोना नुगोन साननैसोनि उनावनो मोसाखावरिफ्रा नै मोसागासिनो दं दा सान्दुं गोसा संकसआव लाफैदों रायजोफोर बाबाय उन्दैफ्रा नै सोर दै सारदों दे सारला सारबाय थादो सिंगार बियो रायजोफोर बेनो जाबाय सिंगारनि रुल केमेरामेनानो बेसेबां खस्थ' जोंना दैयाव हाबनानै एक नम्बर खेबदों लंपेन्ट सिजोब्बाय बेस्रा वाव सुपार हिट डेन्स बम बुथुमखाबायनो बन रबराव हांना जाफैनो बना आग्लाय नै आग्लाय रबराव अमा बेदर बयलार बेदर हांना जाफैनो बेयाव अखा हायाब्ला आग्लाय बन नै संकसआव सोर फैयो लोगो जाहरदो रबरावहाय बिदिनो 3थासोआव फैगोन नै केमेरामेन मोजां खेबना हो मोजां खेब बानायसो केमेरा नांगौबा बेनावल' रायलायहर मोसायाखै दे मिथिर' साइज नाय बिउटिफुल नुदों दालाङा गोलावथार रायजोफोरखौ लागायजेनबाय नै बिथांमोना मोसानो रेडि जाबाय समायना सिख्लाफोर मोसादो दे रिफिल लाफिन केमेरामेन सोरबा नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन गानबो बानायो केमेराबो मोसागासिनो दं जोंना बिनानावफ्रा मा जाया होनबा